गोजोनथाव खौरां बर' हारिनि गेजेराव सोलिबोदों गोदो गोदायनिफ्रायनो बायदि बायदि आखुजों हारिमुखौ फोथांनानै लाखिबोनायखौ नुनो मोनदों। थियेटार महरै आलायआरन आरो सोरां मन्जु थियेटारनि बिमुंफोराबो हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव गोहोम होबोदों। नाथाय सम आरो बोथोरजों लोगोसे डिजिटेल मुगानि गोहोमाव गोहोमां महर लादों हारिमुखौ सिनायथि होग्रा मोननैसोल' बर'नि थियेटाराबो। बर'नि सिनायजानाय मुंदांखा थियेटारखौ फोथांनानै लाखिनायनि सोलोजों दिन्थिफुंनो आखायाव लादों खासियाबारि आर'नाइ क्लाबा आलायआरन थियेटार। फैगौ अक्ट' 8, 9 आरो 10 जानुवारि 2022 सुनिबार, देवबार आरो समबार मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय आर'नाइ गेलेग्रा फोथाराव दिन्थिनो थाग थियारि खालामनाय जादों। हारि आरो हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा जेन' लैहोर फैनानै आलायआरन थियेटारखौ नायफैनानै मदद खालामनो खावलायदों खासियाबारि आर'नाइ क्लाबनि गाहाय नेहाथारि बिचित्र नार्जारि बिथाङा। टिकेटनि बेसेन सेथि मासि 150 रां, गेलारि 100 रां आरो सिसन टिकेट 350 रां। लोगोसे सिसन टिकेटआव 3000 रांनि लाखि लटारि होफानायबो जादों। आर'नाइ क्लाबनि जानबुं नम्बर 8638420056 6003407406। बे समाव इंराजि 2022 मायथाइनि आर'नाइ क्लाबनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। दिनै जोंनि आर'नाइ क्लाबा बर'नि हारिमुखौ फोथांनायनि नामाव मोनसे हाबाफारिखौ मावफुंनो नागिरदों। बेनो जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव नायल' जाल' मोननैल' थियेटार दङ। बे थियेटारानो जाहैबाय आथिखालाव जायानाखि थैहां बर'फाङै सोलिनानै दङ सोरां मन्जु थियेटार आरो आलायआरन थियेटार। दा जोङो नैबे खासियाबारि आर'नाइ क्लाबा बे आर'नाइ फिल्डआव जोङो मोनसे थियेटारखौ लाबोनो नागिरदों। बेनो जाहैबाय आलायआरन थियेटार। आरो बे आलायआरन थियेटारफोरखौ मोजां मोननानै जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्राबो गोबां रायजो राजाफ्रा अनसायबाय आरो जों आसा खालामदों बे आलायआरन थियेटारखौ नायनो जोंनि ओनसोलनि खासियाबारि ओनसोलनि आरो खाथि खाला थानाय ओनसोलनि रायजो राजाफोरा अनसायनायनि गेजेरजों नायनो फैगोन आरो जोंनि जे हारिमुनि मोनसे नेरसोन, बे हारिमुनि नेरसोन मोनसे आलायआरन थियेटारखौ फोथांनानै लाखिनायाव बयबो बिहोमा होगोन। जोङो बेखौ आर'नाइ क्लाबनि जानानै बयनिसिमबो मिजिंथिदों, आसा खालामदों। मानोना गोबां हारि हादोरफोरा जौगादोंब्लाबो मोनसे बेबायदि हारिनि सेन्टिमेन्ट थानाय थियेटारफोरा आथिखालावबो गुबुन गुबुन हादोर जौगानाय हादोरफोराव जोङो नायोब्ला नुनो मोनो गोबां हादोरफोरानो बेफोरखौ बावनानै थाङाखै आरो गोबां जौगानाय हारिफ्राबो बावनानै थाङाखै। जोंनि बर' हारियाथ' दासिमबो बुंनो थाङोब्ला जौगानायनि मोनसे लामायावसो आगान होदों होननानै बुंजायो। जौगानायनि जेबो माबाफोरखौ जोङो दासिमबो नुनो मोनाखै। दा बेनिखायनो जौगानायनि लामायाव आगान होनायावनो जोङो बेफोरबायदिखौ जोङो बावलाङोब्ला निस्सय जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरांनि अनगा बियो मुङा मोनसेबो जानो हाया। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो खावलायनो हास्थायदों जाहाथे ओनसोलनि रायजो राजाफोरा बे थियेटारखौ अनसायनानै बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव बयबो आवगायबोयो, बेखौ बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। अक्ट'आ गाबोननिफ्राय 8निफ्राय लानानै 10सिम जागोन। जागायनाया ओरैनो 7टा, 7:30निफ्राय जागायगोन। एसेबां मोनाबिलि जों खालामनाय नङा। बेनिखायनो रायजो राजाफोरनिसिम खावलायनाय थाबाय जेसेबां हायो एसेबां थाब फैनानै बेवहाय जाहाथे नायफैयो, बेखौ बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै सोर नुजाफैगोन एसे टाइमखौ? टाइमाथ' होनाय जाखाबाय। टाइमा 7टा to 7:30नि गेजेरावहाय जोङो जागायगोन। ओमफ्राय फावखुंगुरफोरनि खोथा लायोबा फावखुंग्रिफोरनि ओरैनोथ' सिगां जे बर' जे सावथुनावहाय मुंदांखा जानाय फांफुलि दङ सासे आरो लोगोसे गुबुन गुबुन माखासे एक्टर एक्ट्रिसफोर दङ जायफ्रा बर' सावथुनावहाय मुंदांखा जाखानायफोर, बिथांमोना बेवहाय फाव खालामगोन। बेनिखायनो जों आसा खालामदों बिथांमोननि फावफोरखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्राबो फैगोन, बेखौ आसा खालामदों। टिकेटनि बेसेना ओरैनो सियारावहाय जोङो 150 थाखा लादों। ओमफ्राय गेलारि दङ, गेलारियावहाय 100 थाखा लानाय जादों। सिजन टिकेटखौहाय 350 थाखा लानाय जादों।
औ लाकि ड्र'बो होनाय जादों बेवहाय जाय बिथांमोना सिजोन टिकेटखौ लाबाय बिथांमोननो मोनसे लाकि ड्र'बो होफानाय जादों नाम्बार जेरैबायदि होदों बेबायदि जुदि जाखाङोबा बिथांमोना मोनगोन आरो